बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिआरनि मोनसे आसनि आलारि सोरां, बेखौ जोङो एसे आवगायाव बै सुभाष नगर कालि मन्दिरनि थाखाय बेखौहाय होनाय जाबाय। आरो दिनैनि दिनाव बेखौनो जोङो बाख्नायनांगोन, जि बुस्थुखौहाय दिनै रायजो राजाफ्रा गनायदों आरो बेखौ लानानैनो जोङो दिनैहाय मोनसे रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे हाबनायनि परिबेसजों लोगोसे आरो बेवहाय जोङो रायजो राजानि समयसाफोरखौ जोङो दिनैहाय रायज्लायनो मोनदों। बियो जोबोद मोनसे बाख्नायजाथाव। बे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि मोनसे आसनि आरो बेखौ आं बरायदों, स्पेसियेलि रायजो राजाफ्राबो बरायदों। आरो नैबे दा बुथियापारा गामियाव बिथांमोना दिनैहाय 60निबो बारा गामि ओनसोलैनो दिनै ओंखारबोनानै जोंनि इउपिपिएल सरखारखौ मदद होनो होननानै दिनै जयनिं जाफैबाय। आं बिथांमोनखौ बरायबाय आरो जोङो दिनै बुजिनो हादों जे रायजो राजाया दिनैहाय सान्थिखौ मोजां मोनदों आरो सान्थि परिबेसाव थानो लुबैनायखाय दिनै जोंनि बे 13 नाम्बाराव गोबां रायजो राजाफ्रा बिभिन्न कमिउनिटिनिफ्राय दिनैहाय इउपिपिएल सरखारखौ आरोबाव देरहानांगौ, बेनो थानांगौ आरो बे थायोब्लासो जोंनि ओनसोलावहाय सान्थि उन्नति फैगोन आरो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो चिफ जाफिननांगौ होननानै दिनैहाय रायजो राजा ओंखारबोदों। आरो बयबो दिनै जोंनि कर्मफ्राबो दिनैहाय गोसो होसारनानै खामानिखौ मावदों। आसा खालामदों रायजो राजाया बेबायदिनो आरोबाव गोदान मिजिं आरो गोदान जेनोखि जोंनि फैगोन इलेकसन, बेहाय भट होनानै देरहागोन। नोंथांनि ओनसोलाव नोंथाङा दासान्दि केम्पेइन खालामगासिनो दं। लोगोसे नोंथांनि ओनसोलाव नोंथाङा गिदिं गिदिं दा देरहानायनि माखासे फिल्डखौ नोंथाङा माबायदि नुगासिनो? आं दिनै डेलि प्रतिक गामियावनो हाबनाय जायो आरो रायजो राजानि जेनोखि मथामत, बेखौ नायोब्ला बे 13 नाम्बाराव रावबो खमथाया हमथानो हानाय गैया, रावबो गोहोआनो बेहाय हमथानो हाया। मानोना जोंनावहाय गोबां जाथि दङ, जेरैहाय गिबियाव जोङो बाङालिनिफ्राय लानानै मुस्लिम, आदिबासि आरो राजबंसि आरो नेपालि जोंनावहाय दङ। दा बे बिथांमोननि साननाय हनाया मा? जोंनि ओनसोलाव जे सान्थि फैबाय, जोंनो उन्नतिया निस्सय जाखागोन, बेखौ मोनसे मिजिं थिदों आरो नुदोंबो जे मानगोनां बिटिआरनि चिफ सारनि मावनायनि जेनोखि हाबाफारि, बेखौ लानानै बिथांमोना दिनैहाय मोनसे उत्सा जादों जे इउपिपिएल सरखार थायोब्लासो जोंनि ओनसोलाव सान्थिया जागोन आरो बे सान्थियै जोङो थानो लुबैयो, जोङो असान्थियाव थानो लुबैया होननानै बिथांमोना दिनै गोबां जाथिनि मानसिफ्राबो दिनै ज' ज' ओंखारनानै दिनै इउपिपिएलखौनो सरखाराव लाबोफिननांगौ होननानै दिनैहाय जानजि खाफ्रादों। दा नोंथांनि समस्थियाव बेयावबो बिपिएफनि दैदेनगिरि दं, दा बेयाव हाग्रामा महिलारिनि आखान्थिफोर दं। बिथां हाग्रामा महिलारिया थांनाय बावैसो साननि सिगां स्पिचनि गेजेरजों बुंदों, जेनेब्ला सेन्देलनि माला, देरहायोब्ला आर'नाइ गानहोगोन होनदों। थारैनो बै थाबोनाय लिडारगिरिफोरखौ इउपिपिएल दोलोआव हाबनो थाखाय मा खालामनो सानो? आंथ' बिथांमोना जाहाथे सेन्देलनि माला मोनगोन, बेनि थाखायसो आं खावलायग्रोगोन आरो जाहाथे जोंजों जयै खामानि मावो। एक्सुवेलि खोथाया बिदि नङा, जेननाय बा सेन्देल माला गाननायनि खोथा फैया। खोथाया जाहैबाय जोंनि रियेलिटिया मा, रायजो राजाया मा लुबैदों। नोङो माबा मोनसे गोसो सिंजों साननानै अख्रायै बुंथाबबाबो जाथारखायाब्ला बे गावनावनो गोग्लैखायो। थ' बिबाना निस्सय बिसिनावनो गोग्लैगोन, माबा मोनसे मालायाबो निस्सय गावसिनावनो गोग्लैगोन। थ' आं दिनैहाय जेसेबां आंनि समस्थियावहाय दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनजों जेनोखि बिपिएफनि दैदेनगिरि, बिथांमोनजोंबो आं रायलायो, बिथांमोना सनमान आखारै आंजों रायलायो। आरो जोंनाव बेबायदि गावजों गाव बेबायदि थुलायनाय बा बेबायदि रावखौबो बानसावलायनाय जोंनावहाय बिपिएफनिफ्रायबो खोनायाखै, इउपिपिएलनिफ्राय खोनायाखै। स्मुथलि दिनैहाय मानसिफ्रा बुजिनानैनो बिथांमोन जायफोरा इउपिपिएलावहाय खामानि मावबाय थादोंमोन, दिनै इउपिपिएलनि सरखारनि जेनोखि भेलिडिटि, माबा बिपिएफनि जेनोखि भेलिडिटि, बे जोब्बाय होननानै बिथांमोना बुंबाय। आरो जुजिब्लाबो मुगानो मा होनो मुलुगानो माने जुगानो बेवहाय जुजिनो हानायनि परिबेस गैला होननानै बिथांमोना दिनै माने परिबर्तननि मोनसे ढौ जादों आरो सोलायनायाव फैदों। सार, 13 समस्थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय दासिम बिजाथि महरै गसंनानै गोरा खामानि मावनायखौ नुवाखै पार्टियाव। दा बे बिजाथि नागिरनानै मोनाखै होनना सानदों नामा बिपिएफ दोलो? थ' बिदिखौनो नुदों, थारमाने निस्सय दिनैहाय बेवहाय बेबायदि गोरायै दिनै बिपिएफनि खामानि मावनायखौ जोंहा गेजेर गेजेर माब्लाबा बिदिनो सासे सानै जयेन जानायखौ जोङो नुदों। थ' बेबायदि एक्टिभलि सोर लिडार मोनगोन, गावसिनि गेजेरावनो कनफिउस। स' सासे लिडारहा मोनसे डिटारमाइन थानांगोन जे आंनो मोनथारगोन। आरो जेब्ला इलेकसन फैगोन, बे समावसो मबेबा जायगानिफ्राय थुब्ला नुजानानै गावखौ लिडारगिरि देखायफैब्ला रायजो राजाया बेखौ गनाया। थ' दिनैनि दिनाव जाम्बा नङा रायजो राजाया। दा बबेबा खनानिफ्राय 6 मास, 7 मास, बोसोरसेनि सोरनोबा दान होफ्लाब्ला, खानानो माबा मोनसे होफ्लाब्ला, सोरनिबा लामा दालां बानायफ्लाब्ला रायजो राजा गनायगोन, बे नङा। दिनैनि दिनाव रियेलिटिया मा, जों बै समाव मामोन? जोंनि ओनसोला मामोन गन्दगलजों, दिनै बेखौ दिनै मानगोनां प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायजों गोबां सुक्तिकारिफ्रा दिनैहाय बे UPPL आव दङ। बेखौनो जोङो दिनै खौसेथियै मावलांनोसै। UPPL आवनो जोंनि मोनसे दोलो, बेखौ होननानै दिनै बयबो बेहाय बारसोमनानै गोबानानै खामानि मावदों। अब्ला बेहायलाय आरो माथो जानो? दिनै केन्डिडेट गैया बिथांमोना, थाब्लाबो गावखौनो कनफिउस जे आं देरहागोन ना जेनगोन, माने मोनसे डिस्टिनिटि गैयै। बेखौ आरो आङो नुदों आरो आं बेनि सायावहाय बांद्राय कमेन्ट होआ आरो समानो खोन्थागोन, बेखौहाय नुलांबाय थागोन। सानजा फारसे 88 81था गामिया BTR एकर्डजों हाबफाबाय। दा एकर्डजों हाबफानाय लोगो लोगो सासे BPFनि MCLA आ थांनानै मबिलाइज खालामदों खोनादों। दा बेयाव नोंथाङा माबायदि फोरमायनो गोसो जायो? बेहाय BPFआ बुङैब्लाबो बेहाय रावबो खोनासंनाय नङा। मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन, मोसौखौ इंलिस ABCD फोरोंनाय बायदिसो जागोन। मोसौआथ' रोंथाराना। ओरैनि मानसिफ्रा मा लुबैयो? BTCआव हाबनो लुबैया होनबा? नंगौना नङा? नों बेखौ BTCआव हाबा, BTCआ BTRआ प्रमद बर'आ ओरै मावाखै होनबाथ' जानाय नङाना। बे मोसौखौ ABCD फोरोंनाय बायदिसो जागोन बै BPFनि लिडारा। आं बेखौल' बुंबाय, गोजोन्थों।